गोजोननाय थाबाय। दा बिनि उनाव आङो जोंनिनो नेवबासबारि गामिनि आरो देबरगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बिथां आयं तरुणिकान्त मुसाहारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। आबौ बिरद ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथां गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। गाहाय फोरोंगिरि बिथां आयं फैसालि ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम। आयं मिनिसोरां ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो बिपुल नार्जारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। गाबनि फुथुलाखौ आं उरायहोनो थाखाय जोंनिनो नेवबासबारि जेवारि क्लाब एन्ड लाइब्रेरिनि आफादगिरि बिथां फुंजा मुसाहारि बिथांखौ गुरै खावलायबाय आरो बेजोंनो लोगोसे जोंहा गुफुर गाबनि फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय जोंनिनो नेवबासबारि गामिनि आरो देबरगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बिथांखौ उरायहोनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो बेजोंनो लोगोआव थाफाखाबाय जोंनि फुंजा मुसाहारिजों रबिसर बसुमतारि बिथांखौ आवगायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनिनो देबरगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बिथां आयं तरुणिकान्त मुसाहारिजों हेफाजाब होनो थाखाय आङो जोंनिनो नेवबासबारि गामिनि गावबुरा बिथां आबौ बिरद बसुमतारि बिथांखौ गुरै खावलायबाय। दा आयं आबौ बिरदनि सोलाय आङो जोंनिनो नेवबासबारि बिथां आयं मिनिसोरां ब्रह्मखौ गुरै खावलायबाय। फिरफिला उरायहोनायाव दोंसे गान खननो दा बेखौ रोजाबनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। नोंखौ जों गोथार गोसोजों
थाखाय आं गुरै खावलायबाय दिनैनि बे फुंबिलि समाव नुजाफैनो हानाय जोंनि गामिनि गावबुरा आरो नेहाथारि जेवारि क्लाबनि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोन आरो निउ बासबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगो फोरोंगिरि बिथांमोन आरो आंनि अनजाथाव फरायसुला फरायसुलि नोंथांमोन दिनैनि बे 19थि रंजालि बैसागु फोरबोआव जोङो गासिबो आफादनि जानानै नोंथांमोनखौ गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय दा जोंहा जागायजेननाय हाबाफारिया जाबाय आरो गोबां सानसे आरो हरसे खामानि मावलांनांगौ दंबावो बेनिखायनो साफ्रोमबो निउ बासबारि गामिनि रायजो राजा आरो निउ बासबारि गामिनि सेंग्रा सिख्ला नोंथांमोना दिनैनि बे जोंनि गोमो गाबनि फिरफिलानि सिङाव थानानै बयबो खामानि मावलांनांगोन बेखौ आं बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बिथांनिसिम दा बे समाव आङो जोंनिनो निउ बासबारि गामिनि आरो देबोरगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बिथांखौबो आं फंनैसो बिबुंथिनि थाखाय गुरैयै खावलायबाय दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव निउ बासबारि बे गेलेग्रा फोथाराव निउ बासबारि जेवारि क्लाब काम लाइब्रेरिनि थुंगा 19थि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे दिनैनि बे फुंबिलि समाव गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव आंखौ गुफुर फिरफिलाखौ बिरहोनायनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो खाबु मोननायाव आङो बेखौनो बुंनो सानबाय जे जोङो निउ बासबारि जेवारि क्लाब हिसाबै थुंगा 19थि बैसागु फोरबो फालिबाय आरो बियो जोङो क्लाब हिसाबै बेखौनो फोरमायदों जे जों गासै सोलोंथाइखौनो होन गेलेनाय मोसानाय बादायलायनाय गासैबो बिथिङानो जोंनि बे क्लाबनि दारैसो लासै लासै दावगालांनायखौ जोङो नुनो मोनो दा जे गामियाव क्लाबफोर गैया बे गामिफोराव माखासे गोबां जोंनि गेजेराव बेले बेजे सोमजिलायनाय थायो आं दा बेखौनो खावलायनो लुबैदों जेरै नैबे गुफुर फिरफिलाखौ बिरहोनानै लाइब्रेरिनि रांगिरि बिथांखौ गुरै खावलायबाय आदा सानसे नांला सानसे होदो थाव दं मोनसेल' होबानो जाबाय ना नोङो बेखौ नांलामोनथ' बारा होथेलायदो ओरै बांद्राय मोनसेयानो जायो गंनै लाना फुखांखा जों ओरैनो
एसे सेबनानै होनांगौमोनलै बिजौआव ना बिजौआव एसे सेबल' आखाइजोंनो सेबदो नामा खामसिगोन रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम दा बे समाव आङो बयखौबो मान बावनो थाखाय गुरै खालामबाय आरो बेजोंनो जोंनिनो निउ बासबारि जेवारि क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बोसोनगिरि बिथां बिपुल नार्जारि बिथांखौ फंनैसो बिबुंथि थाखाय गुरै खावलायबाय निउ बासबारि जेवारि क्लाबनि बानजायनायाव खुंफुंजानाय 19थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि आरो बे हाबाफारिजोंनो सिगांनिफ्राय फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो निउ बासबारि गामिनि जेवारि क्लाबा बेखौ दैनि गोथार सानखौ आवग्रिनानै बे हाबाफारिखौ बानजायदों आरो बानजायनायनि गिबि हाबाफारि हिसाबै जेवारि क्लाबनि गोथार गोमो गाबनि फिरफिला फेरनाय हाबाफारि जों लोगोसेनो गोजोन आरो खौसेथिनि गुफुर गाबनि फिरफिला फेरनाय हाबाफारि आरो बे मोननैबो हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बा मावफुंनानै होलांनाय जेवारि क्लाबनि फिरफिला फेरहोगिरि क्लाबनिनो आफादगिरि मोनजाथाव बिथां आरो बे हाबाफारियावनो हांखोनानै लाबोजानाय गोजोन आरो खौसेथिनि फिरफिला फेरनाय मानिजाथाव देबोरगाव गुदि फरायसालिमानि आफादनि लोगो आफादगिरि सार बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय निउ बासबारि गामिनिनो सोलिफु समनि गावबुरा आदै बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों निउ बासबारि गुदि फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि मेडाम बिथाङाबो बाहागो लानो हादों आरो बे हाबाफारियावनो हांख्रायनाय बायदि बाहागो लानो हाबावदों निउ बासबारि गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सार मिनिसोरां ब्रह्म बिथाङाबो दङ आरो बे हाबाफारियावनो जेवारि क्लाबनि हांख्रायनाय बायदियै जेवारि क्लाबनि सिगां समाव गुबुन गुबुन बिबान रुजुनानै हाबा मावबोनाय जेवारि क्लाबनि बारग' बिबानगिरि बिथांमोन बेवहाय बाहागो लानो हादों आरो बेजों लोगोसेनो दिनै बे गिबि साननि जे गिबि हाबाफारि बे हाबाफारियाव जेवारि क्लाबनि हांख्रायनाय बायदि बाहागो लाबावनो हादों निउ बासबारि गामिनि साफ्रोमबो मानिजाथाव गामि दैदेनगिरि रायजो राजा नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जेवारि क्लाबनि साफ्रोमबो गुबुन गुबुन बिबान रुजुनानै हाबा मावबाय थानाय मानिजाथाव क्लाबनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय निउ बासबारि गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि लोगो बिथांमोनजों लोगोसे साखाथि गामिनि गासै फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन गिबि गिबियाव बयनिसिमबो गोजोन फुंबिलिजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो गाहाम हामलायथि आङो जासिहरबाय आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै
सोलिबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनिबो आङो बयनिसिमबो गाहाम हामलायथि आरो साबायखर आङो जासिहरदों। बे समाव फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जेवारि क्लाबनि बिबान लानानै जेवारि क्लाबनि थांनाय बिनि जौगानाय गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जायफोर दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनहा जोंनि गेजेरनिफ्राय माब्लाबानो रुंसारि जालांबाय बा निबासबारि गामियाव थानानै जायफोर गामि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनहा जोंनि गेजेरनिफ्राय जोंनो गोबांथार कन्ट्रिबिउसन होलांनानै बिहोमा होलांनानै जोंनि गामिनिफ्राय रुंसारि जालांबाय। आंसो हमनो नागिरदों नै मोजां खाथे औ माखासे खामानिजोब्बाय नुयोसो नामा नुदों नामा मोजां बारसिनथारलै मोजां बारसिन lari kak hangsो हमनायनि रेडि खालामबाय ओइ हांसोआ हांसोआ ओइ हांसोआ हगारदो हांसोआ हगारदो हांसोआ हगारखादोब्रा एसे खारहोखा न'आव दलर जायो नैबे दा हांसोआ हमनायलाय दे सिसिं दे हमनायलाय गाहायाव ब्रा दामजे जोंहा सेबथामखा लोगोफोर सोर मोनो नायदे दे ओइ हगारबाय रायजोफोर दे हगारबाय दे नागिरदो दे नागिर हांसोआ खारगासिनो दङ होस नागिर दे हरै नागिरथार दे ओइ सिगाङाव जेबो होन बुंदे रंजा आखाइ खबना हो ओइ नुदे ओइ मोनबाय दे सासे मोनबाय नायदो दे मेगना नायदो Ai đối thằng Sơn là ba năm sáng không ra được. Ra được nhanh chưa? Ai thằng là con đang ăn thằng nó nữa. Đây này. Ai muốn xem mang cái nữa bằng. Nè, thắp đi, 산둥하고 그서 잡나? Ready? Ready, sunai mana ni? Hang siapa ni hubulai sih? Semua baik baik kan. Давай, udah. Ready? Gue rebat sini asyik gila om nol. Ja. Video-video
दिनैहाय बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवलांनो थाखाय खावलायनाय जायो। गिबियावनो आङो मान बावग्रोनो सानबाय जाहाथे बे जोंनि निउ बासबारि जेवारि क्लाबनि आफादगिरिजों लोगोसे बेयाव गासै बिबानाव थानाय आरो बिबानाव गैयाब्लाबो बेयाव हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बयनिसिमबो लकेल जोबखासै दे आमेरिकाफोरनि मोजां गेलेलै ब्लेक टाइगार गोजानो मानसिफ्रा बुखुआबा दिल्लीयाव गेलेग्रा नैबे बिथाङा दे हिस्रि लालायदो नोंस्राबो गासिबो आरो मोसायोमोन बिथांमोनाबोथ' थाग थियारिखासै नङा होमबा गासैखौबो गावबागाव पजिसनाव वान थांबा ब्लेर मोनबाल' खोनाबाय मोनबाल' लेट फैना लिरखानाङा मोनबाल' लेट बैहाय ओइ इराक बैथिं थायलाय लाइन नायनो बैथिं आजेस औ बोरैबा खोलादे दामनाय देनाय मोसानाय बादायलायनो फैदों बे बिथांमोनहा नैबे जौथायाव फैनो थाखाय बे समाव निउ बासबारि जेवारि क्लाबनि जानानै खावलायहरनाय जादों। अन्नानै बयबो फैलायो बेवहाय Uria! ओरै नायबाय थाब्रा सासे
Nengah, lihat. Saya lupa. Di mana? Wih, barang saya ini. Hausin tang bilai, itu kaya orang. Kucing saya ini. Mainan enggak? Ora, sana. Tao không sao bây giờ vậy đấy. Nong wajar sih nah. Gila. Ini tinter bra. Mana kau ini? Tiga kamu. Bola hal bola. Nana kali itu. Postan nang phang mak itu pian mujang. Nang phang. Này lạ, ra đừng. Net. Poin kita hot. Poin. Poin. Ini baik sini. Ini jadi mana? Ayo, ini katsen. Bisa, kamu orang mana? Putri sih. Get zone 9. KBC 2. Ayo jangan tebel ni. Poin get zone. Get zone 10. KBC 2. Nani mana bincangkar? Baik mana thasung sih? Ma baca bukan mak sih. Point ball. Zaman kar. Nih. Point ball. Get zone 12. KBC 2. Sideover poin sideover. Man poin dia poin saya taruh. Tulisan poin berapa? Kuriban poin. Lah, man saya taruh sana boleh. Kuriban poin. Saya taruh pertama kali kila lagi dulu. Mai phone rojing game sana ini. Phone rojing ya ina bitu. Anda ye. KBC 5. Get zone 13.
मोनदां जानो Ayah,